इजराइल आरो इराननि बे दावहायाव मोनसे साइड इफेक्ट जों नुनो मोनदों आरो बे साइड इफेक्टआ जोंनि भारतखौबो साइड इफेक्ट खालामफागोन नामा बेखौनो नोंथांमोना बुंनो लादों आरो बे साइड इफेक्टनि मुङा जाबाय स्ट्रेट अफ हार्मुज। स्ट्रेट अफ हार्मुज। स्ट्रेट अफ हार्मुजआ मा होनबा जि पार्सियान लैथोसा माने इराननि लैथोसा होनना बुंनांगोन जों ना, इराननि लैथोसा आरो अमाननि लैथोसा माने स्ट्रेट अफ पार्सियान गाफ आरो गाफ अफ अमाननि लैथोसा आरो पार्सियान लैथोसानि गेजेराव डेट मिन्स इराननि लैथोसानि गेजेराव मोनसे फिसा चेनेल दं। प्राय माने मिथिनाय बादिब्ला एकदम खमसिन जानथाया 33 किल'मिटार होनना मिथिनो मोनदों। बबेखानि बिनि जि एक्चुअल जि गुवार बियो 60 माइलनिफ्राय 24 माइलनि गेजेराव। डेट मिन्स प्राय 97 किल'मिटारनिफ्राय 39 किल'मिटारनि गेजेराव, 39 किल'मिटारनिफ्राय 97 किल'मिटार आरो बबेबा जायगायाव ओरैबायदि गुसेबबो दङ प्राय 33 किल'मिटारल' होननानै मिथिनो मोननाय जायो। आरो बे स्ट्रेट अफ हार्मुजआलाय माने एसेबां इम्पर्टेन्ट नोंथांमोना सानदों बे स्ट्रेट अफ हार्मुजखौ मा खालामनो नागिरदों, बेवहाय इराना माबायदि सुइसाइड जानो नागिरदों? आं बुंगोन इराना बेवहाय सुइसाइड जानो नागिरदों। डेट मिन्स इक'नमिक सुइसाइड बा गावसोरनि हादराव ओरैबायदि मोनसे थासारि जोनोम जागोन जाय थासारिखौ इराना कन्ट्रल खालामनो हानाय नङा, जाय थासारिया इराननि थाखाय मोनसे सुइसाइड मिशन बायदि जागोन। आरो आमेरिकाया बुंबाय थादों जुदि स्ट्रेट अफ हार्मुजखौ जुदि बन्द खालामब्ला इराननि थाखाय बे जागोन सुइसाइड मिशन। इजराइल आरो इराननि दावहायाव बेखौ बन्द खालामनायनि अर्थआ मा गोनांथि जानानै फैदों बेखौ नोंथांमोना एसे आइडिया नाजागोन। नोंथांमोना सानदों बेबायदि खालामनायाव इजराइला खहा जागोन नामा, बेबायदि खालामनायाव आमेरिकाया खहा जागोन नामा? नोंथांमोना गोसोआव लाखि आमेरिका आरो इजराइला बेवहाय जेबो खहा जानाय नङा। इजराइलनि थावआ इराननिफ्राय थांखाया। इजराइलनि खाथियाव माखासे हादर दं जेरै सौदि आरबियाखौ लानानै, इजिप्टखौ लानानै, इराक, सिरिया बहुत माखासे हादर दं नोंथांमोना मिथिगो। सौदि आरबिया मोनसे मेन थावनि फुंखा जाबाय आरो बिनि बादैबो नोंथांमोना मिथिगौ जेरै टार्कि। स' ओरैबायदि माखासे हादर दं खाथि खालायाव जायफोराव गोबां बिबांनि थाव मोनो आरो इजराइला जोबोर फिसा हादर, बेवहायथ' जेबो एफेक्ट जानाय नङा। आमेरिकानि बाथ्रा बुंबा आमेरिकाया गाव हारसिंनो एसेबां मोनसे गिदिर हादर, बेयाव ओरैबायदि गोबां पेट्रलियामनि भान्डार दङ, ओरैबायदि गेसनि भान्डार दङ, बियो गुबुन हादरनिफ्राय लानो गोनांथियानो गैया, बिसोर गुबुननोसो फानो। बेनिखायनो आमेरिकाया बेवहाय जेबो साइड इफेक्ट जाया। अब्ला साइड इफेक्टआ सोरनियाव जागोन? बेनि साइड इफेक्टआ आसलथे जागोन जोंनि इन्डिया, चाइना, साउथ करिया, जापान बेबायदि हादरासो बेनि साइड इफेक्टआ जागोन। मानोना जोंनि मेक्सिमाम थावा बै स्ट्रेट अफ हार्मुजनि थ्रुयै फैयो। स्ट्रेट अफ हार्मुजनि थ्रुयै बबे हादरनि थावा फैयो, मा हादरनि बिजनेसा जायो बेहाय बेखौ नोंथांनो खिन्थागोन। कातार, बाहरेन, सौदि आरबिया, UAE, इउनाइटेड आरब एमिरेट्स, कुवेट स्पेलिंआ जादों जाया दं, इराक, इरान गाव आरो अमान। बबेखानि अमाननि थावा फैया, गोसोआव लाखि अमाननि थावा, अमाना जिहेतु स्ट्रेट अफ हार्मुजखौ बारनानैसो अमानखौ मोननाय जायो। बेनिखायनो बेवहाय अमानखौ लादोंबाबो बेयो जेबो ओंथि गैया। बा इराननि थावाबो जिहेतु इराना जिहेतु इराननि लैथोसादो नांजाबनाय, बेनिखायनो बै बाहागोनि थावाबोथ' गावसोरना मा जानो हागौ, प्रब्लेम जानो हागौ। माने बेखिनि जे स्ट्रेट अफ हार्मुज नोंथांमोना पिक्साराव नुदों जानांगौ, बेखिनिया जास्ट बथलनि गोदोना बायदि आरो शक पइन्ट बा बटल नेक पइन्ट, बे मोनसे माने गोदोना फिसा बायदि आरो बेखिनिया 33 किल'मिटारल'। आरो बेयावबो मा जायो, हमना ला बे स्ट्रेट अफ हार्मुज बे जाबाय हमना ला मोनसे पेनिनसुला ना, ओरै टाइपनि 33 किल'मिटार। बेहाय मा जादों, थांनायनि थाखाय बे जाबाय इन्टारनेसनेल वाटार होनना हमना ला बे मिडिलखौ। बेहाय मा जादों, हमना ला थांनायनि थाखाय ओरै मा खालामदों, 3 किल'मिटार डिस्टेन्स ओरै माने लेन बानायदो आरो फैनायनि थाखायबो 3 किल'मिटार ओरै मा खालामदो, लेन बानायदो। स' थांनाय बेलेग आरो फैनाय बेलेग, बेनिखायनो 3 किल'मिटारल'सो डिस्टेन्सआव मा खालामदो, जाहाज थांनाय लामाखौ बानायदो नालाय लैथो गेजेराव, बेखौ इराननि थाखाय ब्लक खालामनाया जोबोर इजि जायो आरो। नोंथांमोना सानदों 33 किल'मिटार 97 किल'मिटार डिस्टेन्सनि लामाखौ माबोरै होथेगोन? नाथाय बेखौ होथेनाया बांद्राय गिदिर खोथा नङा, खारन फैनायनिया बेलेग थांनायनिया बेलेग लामाया, आरो मोनसे लामाया प्राय 3 किल'मिटारल'सो गुवार। बेनिखायनो मोनथामसो जुदि होथेनानै होयोबा मा जागोन, बहुत माने साइड इफेक्ट जागोन आरो बेवहाय। आरो जोंनि एसियायाव फैनाय गासैबो रोखोमनि थाव, LNG माने लिकुइफाइड नेचारेल गेस, बै नेचारेल गेसा मा जागोन, साइड इफेक्ट जागोन। बयनिख्रुइ बांसिन दासिम 2024-25 नि रिपर्ट बादिब्ला
80निफ्राय 85% फ्राम जि इन्टारनेशनेल ट्रेड जायो बेनि गेजेरजों बे 18निफ्राय 85% थावा आरो गेसआ जोंनि एसियायाव फैयो मेनलि जापान इन्डिया साउथ कोरिया आरो चीन हादरा बायो बेखौ मेक्सिमाम थामहिनबा जोंनि इन्डियायाव इराननि बे स्ट्रेट अफ हार्मुसनि गेजेरजों फैनाय थावा बहुत गोबां फैयो बिदिब्ला जोंनियावथ' साइड इफेक्ट जानाया रोखा दासिम मिथिनाय बादिब्ला मोनफ्रोम बेरेलाव $120 जादों थावनि बेसेना क्रुड अइलनि बेसेना बिदिब्ला थावनि दामा जिहेतु प्राय बांबायानोखा माने 100नि खाथि-खाथिमोन दा 120 जाहैबाय अब्ला बिखौ बन्द खालामनाय लोगो लोगो मा जागोन थावनि दामा बारायनायनि चान्स दं नोंथाङा सानदों मा बिदिब्ला स्ट्रेट अफ हार्मुसनि थ्रयल'सो इन्डिया थाव लाबालासिनो बेलेग हादरनिफ्राय बायना सौदि आरबनिफ्राय बायनो हागौमोन जों होमबा रेड सीनि थ्रयजों बायनो हागौमोन आरो बिनि बादैबो आमेरिकानिफ्राय थाव बायो रासियानिफ्राय थाव बायो बिनि अनगायैबो गुबुन जेरै अस्ट्रेलिया बायदि हादरनिफ्रायबो जोङो एसे लाब बायो गुबुन आफ्रिकानिफ्रायबो जों एसे लाब बायो नाथाय बाथ्राया जाहैबाय मा इराननि स्ट्रेट अफ हार्मुसनि थ्रयै फैनाय जि थाव बे थाव मा खम खरसा जायो बेनिखायनो बेसेनाबो खम जायो खरसाया खम जायो नाथाय बाकी गुबुननिफ्राय बायनायाव मा जागोन खरसाया बांगोन आरो जायनि थाखाय थावनि दामा बांगोन जोंनि इन्डियायाव ओरैनो नङा जे इन्डिया थावनि आंखाल जागोन बिदि नङा थावखौथ' जों रासियानिफ्राय बायनो हागोन जेब्ला इउक्रेनजों दावहा जादोंमोन अब्ला रासियानिफ्राय जों खम बेसेनावनो थाव बायनानै लाबोदोंमोन खम बेसेनावनो नाथाय रासियानिफ्राय थाव बायना लाबोनाया मा गोबां खरसा गोनां कारण रासिया इन्डियानिफ्राय बहुत गोजान जायो बहुत गिदिंना फैनांगोन साउथ चाइना सी जाना फैनांगोन इस्ट चाइना सी जाना फैनांगोन बेबायदि फैनायाव मा जानो हागौ गोबां सम लानो हागौ आरो खरसाया बारा जानो हागौ कारना बेनो स' बे स्ट्रेट अफ हार्मुसनि जि नर्थ कोस्ट लाइना जाबाय इरान आरो साउथ कोस्ट लाइना मा मुसान्दाम पेनिनसुला दहाय होनदोंमोन आं पेनिनसुला ओरै नैबे पेनिनसुला इदि बबेखानि बे अमाननि सिङाव अमान बे जाबाय इरान बे जाबाय अमान बे ओमफ्राय बे खावसेया जाबाय मा एखिनि मा जागोन बेयो इउएई इउनाइटेड आरब एमिरेट्स बेखिनिया आरो बेखिनि जे मुसान्दाम पेनिनसुला बेखिनिया बे माने अमाननियाव गोलैयो आरो अमाना नैखिनियाव आसलते बुंनो थाङोबा अमाना इखिनियाव बेखिनिया जाबाय पार्सियान गाब जाबाय आरो बेखिनिया जाबाय गाब अमाननि लैथोसा बिनि गेजेराव स्ट्रेट अफ हार्मुस नैखिनिया स्ट्रेट अफ हार्मुस नोंथाङा पिक्चाराव नुदों जानांगौ स' जियानो जाया मानो बेवहाय बाथ्राया ओरैबायदि बे जि स्ट्रेट अफ हार्मुस बेखौ इराननि पार्लियामेन्टआव बेखौ बन्द खालामनायनिखौ माने सबबो गनायनानै लाबाय आरो गनायथि होदों नाथाय बेनि जोबथा गनायथिया जाहैबाय मा मोनसे काउन्सिल दङ बे काउन्सिला सोरनि आन्दाराव आयातुल्लाह आली खामेनेई बे जाय सुप्रिम लिडारनि मोनसे काउन्सिल दङ आरो सुप्रिम लिडारनि बिसोरसो फाइनाल डिसिसनखौ लागोन पार्लियामेन्टआव जि बुङा मानो बे डिसिसनाबो फाइनाल जागोन बै सुप्रिम लिडारनि अके मोनबासो दासिम बियो सिगनेचार खालामथ'वाखै बा बेखौ माने फाइनाल माबा मोनसे खालामथ'वाखै आरो जायनि थ्रुयै बेखौ बन्द खालामथारगोन स' बेखौ बन्द खालामनायखौ इजराइलाथ' बुङाखै इउएसए बुंदों बेखौ जेन बन्द खालामा आरो बेबायदि जुदि बन्द खालामबा बे मोनसे इक'नमिक रांखान्थियारि मा जानो हागौ गिलु बालु मोनसे थासारियाव मोगा मोगि जानांनो हायो इराना आरो बेनि थाखाय आमेरिकाया इराननि सायाव गिख्रंथाव एटाकबो खालामनो हागौ नाथाय बे स्ट्रेट अफ हार्मुसखौ इराना बन्द खालामनो नागिरनायाबो एसेबां इजि नङा मानोना बिनि खाथि खाला माखासे आमेरिकानि बेस दङ बेवहाय जेसेबां हादर लादों नोंथांमोन जेरै कातार बाहारेन सौदि आरबिया इउएई कुवेत इराक इरान आरो बिनि बादैबो गुबुन गुबुन माखासे जायगा जेरै तुर्की बैफोरावबो गासैबो मा दंजोबो आमेरिकानि बेस दंजोबो स' स्ट्रेट अफ हार्मुसआ नोंगो इरान आरो अमाननि गेजेरावबाबो बिनि खाथि खाला सब आमेरिकानि आर्मि बेस गोजा बेवहाय जुदि बिसोर बेबायदि मिसाइल एटाक क्रुज मिसाइल एटाक बेबायदि खालामनो नागिरबा एबा लैथोनि सिङाव जुदि लेन्ड माइन वाटार माइन होनदों वाटार माइन जुदि बेवहाय माने दोननो नागिरोबानो बेवहाय मा खालामनो हागौ आमेरिकाया बेवहाय एक्सन लानो हागौ बे जाथायखौ जों नुनो हागौ थामहिनबा बेखिनि जायगायाव गिलु बालु दावहाजों मोनसे नुनो थांगासिनो दङ लोगोफोर स' स्ट्रेट अफ हार्मुसनि खौ बन्द खालामनायनि साइड इफेक्टआ जाबाय जोंनि इन्डियायाव थावनि बेसेना बांनो हागौ एबा थावनि बेसेनखौ थियै लाखिनानै बाकी मुवा बेसादनि बेसेनखौ मा खालामनो हागौ सरकारा बांनो हागौ आल्टिमेटलि बांगोन बे नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनानै लानाया मोजां बे स्ट्रेट अफ हार्मुसनि थ्रुयै
बुहुमाव जेसेबांखिनि थावनि बिजनेस जायोना बेनि 3 बाहागोनि सेयानो दैट मीन्स 30 निफ्राय 40% नि गेजेराव बेनि गेजेरजों फैयो अब्ला बे बेसेबां इम्पोर्टेन्ट बे स्ट्रेटआ बुहुमाव जेसेबां थाव नांगौ जायो बेनि 3 बाहागोनि सेनि बांसिन थावा बेनि थ्रयैनो फैयो अब्ला बेसेबां थावनि भान्डार दं बैखिनि ओनसोलाव आरो 25% नि बांसिन जि लिक्विफाइड नेचारेल गेस बेबो बेनि थ्रयैनो फैयो अब्ला साननानै नायदो प्राय 30 निफ्राय 40% नि गेजेराव क्रुड अइल पेट्रलियाम बियो बे ओनसोलनि गेजेरजों फैयो आरो 25% जि नेचारेल गेस बियो बेनि गेजेरजों फैयो स 25% गोजां 30% होननानै सानना लायोबा अब्ला बुहुमनि बेसेबां इम्पोर्टेन्ट बेयो बुहुमनि थाखाय बेखिनि जायगाया बेनिखायनो बेखिनि जायगाखौ बन्द खालामनाया जोंनि इन्डियानि थाखायबो खहा गोनां बेनिखायनो आमेरिकाया मोनसे बाथ्रा बुंदों चीनखौ बुंदों मा जेसेबां हायो थाबैनो इरानखौ बुजायनांगौ खारन इराननिफ्राय बांसिन थावखौ बायो सोर चाइनाया इन्डिया बेनिखायनो इन्डियानि सायावबो प्रेसारा फैगासिनो थादों आरो चीन हादरनि सायावबो प्रेसारा फैगासिनो थादों जेन इराना बे स्ट्राइकखौ बन्द खालामा आरो बेबायदि बन्द खालामनाया आमेरिकानिथ' बांद्राय साइड इफेक्ट जानाय नङा नाथाय जागोन चीन आरो इन्डियानि बांसिन खहा जागोन इन्डियाखौ बेबायदि बेनिखायनो इरानखौ बादा होनांगोन होननानै बुंनो नाजाबाय थादों इरानखौ इन्डिया आरो चीनखौ आमेरिकाया दासिम जोङो जेसेबां खौरां मिथिदों बे हिसाबैबा बोसोराव बेनि गेजेरजों 17 मिलियन बेरेल थांगासिनो थायो बेनि गेजेरजों थाव 17 मिलियन बेरेल थाव बेनि गेजेरजों थांगासिनो थायो बोसोराव बर्तमान स्टेजाव अब्ला साननानै नायदो बेसेबां इम्पोर्टेन्ट बे स्ट्राइकआ स' नोंथांमोना बुंनो नागिरनाया बेनो बेवहाय जोंनियाव मा साइड इफेक्ट जागोन जुदि स्ट्रेट अफ हार्मुजखौ बन्द खालामबा मा साइड इफेक्ट जागोन बेखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजादोंमोन बेवहाय बेनि डिटेल्सखौ आं नोंथांनो खिन्थायाखै स्ट्रेट अफ हार्मुजआ मा बेवहाय थानाय गोरोबथाया मा माखासे गोरोबथा बादिथ' माने बेवहाय माखासे नेम निति दङ इन्टारनेशनेल रुल्स रेगुलेसन दङ नाथाय इराना बै गासैखौबो सेफायजोबनानै बेखौ बन्द खालामनो थांगासिनो दङ स' बिसोरनि इस्फहान नाटान्स आरो फर्डो निउक्लियार फेसिलिटियाव आमेरिकाया बांकार बास्टार बम्ब GBU-57 जों एटाक खालामनायनि उनाव बेबायदि टार्गेट लादों नाथाय दासिम सुप्रिम नेशनेल सिकिउरिटी काउन्सिलआ फाइनाल डिसिजनखौ लायाखै सुप्रिम नेशनेल सिकिउरिटी काउन्सिलनि हेडआ सोर सुप्रिम लिडार अफ इरान आयातुल्लाह आली खामेनेई बियो जेब्ला डिसिसन लागोन अब्लासो बे जागोन बेनि फाइनाल डिसिसना दासिम फैयाखै आरो मोनसे खौरां ओंखारबाय थादों बे जाहैबाय मा सुप्रिम लिडारा गावनि नखरारि फेमिलियैनो इरानखौ नागारनानै खारनो नागिरदों बेबायदि खौरांबो ओंखारनानै फैदों नाथाय बे बाथ्राया बेसेबां रियेल बेखौ बुंनो हाया नाथाय नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि स्ट्रेट अफ हार्मुजखौ जुदि होथेयोबा थावनि दामा बांनाया सियर फुल एन्ड फाइनाल थावनि दामा बाङाबाबो गुबुन मुवा बेसादनि दामा थारैनो बांगोन जोंनि इन्डियायाव